गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ आङो बरायो आरो फोरमायो। बे भिडिअनि गेजेरजों दुखुनि खौरां आं लाना फैदों। दिनै मा होननानै फोरमायनो नोंथांमोननो अरायसम सोरबा हिन्जाव खारनाय, सोरबा हौवा खारनाय, सोरबा मानसि गोमानाय बायदि बायदि जाथाय जोंनि बर' समाजाव जाबाय थायो। दुखु मोनदों, गोसोआव गाबखांनायबो मोनदों। दिनै जोंनि बर' समाजा मा जालांगोन? दिनै गोरबो गोसोजों जोंनि बर' समाजखौ साननानै नायोबा दिनै गावजों गावनो जेंना जेंसिबो नुयो, गावजों गावनो गोरोबनायबो नुयो। नाथाय जायनो जों बुजिनो नाजागोन, जों गाव गावखौनो मोजाङै हान्थिनो हास्थायगोन, होमब्लानो गासिबो मोजाङाव फैगोन। दिनै आंनि बुंनायखौ जुदि सोरबाफ्रा गोग्गानाय मोनो, होमबा नोंथांमोना गोसोबायदि जानो हागोन। इयुनाव जेब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन अब्ला बिथांनि बुंनाया नंगौआनो होनना सानना लागोन। नाथाय आं बेखौ आसिखा नोंथांमोननो गेजेर खोथा बुंनाय जादों। दा मोनसे आं गिबियावनो बुंग्रोनो सानो, बे जिखिनि नोंथांमोना दा पेज नुदों बिनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आंनि इउटुबनि दारै। दा आं फंनैसो बुजायनो सानदों आरो जाय नोंथांमोन एबा आंनि बिदा बिनानावमोन, जायफोर फरायबाय थानाय आरो फरायैफोर आरो माखासे सेंग्रा सिख्लाफोर, बेफोरबायदिनो बायदि बायदि मानसिनि बुरखायनायजों, मानसिनि फोरोंनायजों जायफोरा बायदि बायदि जाथायखौ गाव गावनो खालामना लादों एबा सोरनिबा फोरोंनायजों गावखौ फासि होनानै लादों। दा बेखौनो आं फोरमायलांनो सानो। दिनै बिमा बिफानि गोबां मिजिं थानायखौ दिनै गथ'फ्रा फेलें खालामो। नाथाय बेफोरबायदि दासान। दिनै बिमा बिफाया नोंसोरखौ फेहेरना फोलावनानै सोलोंथाइ होनानै फिउचाराव नोङो मोजां जाथों होननानैसो बिमा बिफाया नोंसोरखौ हाजिरा मावनानैब्लाबो, माबा मोनसे खामानि मावख्रुबनानैबाबो, बा न'खर माबा मोनसे खस्थ' मस्थ'नि संसार जानायनि गेजेरजों दिनै गथ' गथायखौ खांनायनि गेजेरजों, दिनै गथ' गथायफोरखौ लेखा फोरोंनायनि गेजेरजों दिनै नोंसोरनाव मोनसे थांखि मिजिं लानानै दिनै नोंसोरखौ फोरोंदोंमोन। नाथाय नोंसोर गथ'फ्रा मा खालामो बुजिस'यैयाव सोरनिबा मोनसे हास्थायनायखौ, सोरनिबा मोनसे फोरोंनायखौ लानानै नोंसोरो गोबां माने गोरोन्थि लामाजों आवगायनो नाजायो। नाथाय बेफोरबायदि नङा। बिमा बिफाफ्रा नोंसोरनो गासैखौबो लुगैनाय हास्थायनायखौ होनो नाजायो। नाथाय दं आरो गैयैखौ जोंनि माखासे फंबाय बिनानावफ्रा बुजिनांगोन। मानो होनब्ला संसार जानायनि बेलायाव जेरै बिमा बिफाफ्रा जेनेखा नोंसोरखौ दिनै फेहेरदों फोलावदों, नोंसोरबो फिउचार बेफोरबायदिनो सासे गथ'नि बिमा बिफा जाहैयो। दा जि समाव नोंसोर जि थांखियाव दं, जि सोलोंथायाव दं, नोंसोर मोनसे थांखियावनो थानानै, मोनसे सोलोंथायावनो नाजानानै जेब्ला समाव सासे उन्दै गथ'ब्लाबो सानसे समाव गिदिर गथ' जाहैगोन, अब्ला नोंबो सासे गथ'नि बिमा जाहैगोन। अब्ला नोंबो गावनि आथिङाव गसंनो थाखाय बिनि थाखायनो नोंसोरखौ फोरोंदों सोलोंथाइ। दा बेनो मोनसे जाथाया। दिनै मालायनि फोरोंनायजों बारा गावखौनो खोख्लैना लानाङा, गाव गावनि साननायजोंबो नायनांगौ मोजां गाज्रिखौ। दा आं बेखौ फोरमायनो लुगैयो। दा आं गिबियावनो बेखौ फोरमायनोसै। माखासे आंनि जाबाबो जायाबा माखासे आं नोंथांमोननो बुजायना होदों। दा होमब्लाबो दा नैबे नंगुबै मोनसे जाथायखौ आं दा नोंसोरनो लाना फैदों। गिबियावनो आं बेखौ एड्रेसखौ होग्रोनो सानदों। उदालगुरि जिल्ला एदोनबारि गामिनि 10 थाखोआव फरायगासिनो थानाय प्रिया मुसाहारिया गोमानानै दं। गथ'नि बैसोआ जादों 15। दिनै बे गथ'आ दासिमबो बे गथ' सानैखौ मोननाय जायाखै। होमब्लाबो दा नोंथांमोननो आङो मिथिहोनो लुगैयो। जोबोद दुखुनांथाव। सासे फरायसा गथ'खौ सासे गथ'आ थगायना लांदों। स्नेहा होननाय मुंनि सासे हिन्जावसा गथ'आ दिनै बिसिनि न'आव थायोमोननो। जोबोद दुखु नांदों। बिमायाबो जोबोद गाबै गाबै बुंदों, नोंनि साननाय मिजिं गासिबो जाफुंहोगोन होनबावलायदों। दिनै जाय गथ'नि मुं प्रिया मुसाहारि, नोंनि बिमानि मेगनाव मोदै गनायखौ नों नायनानै फैफिन। बेसे रुखु रुखु गाबदों नोंनि बिमाया, आरो नोंखौ थाबैनो न'आव फैफिननो खावलायदों। नोंसिनि आब' बेमारिनो ना होननानै फोरमायनो दिनै नोंसोरो लोगोसे नैबिसोर सानै गथ'बोनो, बिसोर सानै गथ'खौ जेरावखि नुवा मानो जोंनि माखासे बर' रायजो राजाफ्रा हमनानै नैबे फन नम्बराव खोन्थाहरबानो जाबाय। फन नम्बरा जादों 600048620600 6003545056 मबाइल नाम्बार फोरमायहरनो खावलायहरदों। जोबोद दुखुनांथाव। नैबे गथ'आ आं फरायना खोन्थानायनि उदालगुरि जिल्ला एदोनबारि गामिनि 10 थाखोआव फरायगासिनो थानाय प्रिया मुसाहारिया गोमानानै दं। 15 बैसो जाबायमोन गथ'आ। मेट्रिक एग्जाम होनोबो दंमोननो। दा सासे हिन्जावसानि थाखायनो स्नेहा होननाय सासे हिन्जावसाया दिनै बेखौ लाना थांदोंनो।
दा जाय सुबुं हिनजावसाया लाना थांदों बेखौ न'खर फारसे फटा हरफिनबानो जाबाय। न'खरा बेसेबां असान्थि जादों, दुखु दाहा जादों। दिनै आंबो मिथिना जोबोद दुखु मोनदों मानो बेफोरबादि जायो। आरो दा आं बेखौनो खावलायनो सानो, दिनै प्रिया मुसाहारि, नोंबो देराखै नङा देरबाय, 10 थाखोआव फरायलायनाय। दा नोंनि फरायनाया जोबाखै, दा नोङो बाहेरायाव ओंखारनो समायथ'वाखै आरो नोङो गावनि बे फरायनायखौ फोजोबागौ माने नों बाहेरनि माखासे बिदेशनि साननायफोरखौ नोंनि गोसोआव दालाबो। आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा नोंनिसिम खावलायहरदों। दा बेनो आरो बेसे दुखुनांथाव, बेफोरबायदि खालामनाङामोन। दा बिमाफ्रा जोबोद दुखु नांदों, गाबदों, न'खराव असान्थि जाजोबना दङ। दा थाबैनो फैफिनबानो जाबाय। आरो जायफोर जोंनि बर' सुबुंफ्रा आरो बे गथ'फ्रा माने दिल्लीयाव थांगोन होननाय बायदि खोना मोन्दों। जायफोर जोंनि बर' सुबुंफ्रा दिल्लीयाव दङ, दिनै बे सुबुंखौ हरखाबै नुसनबायदोंबा आरो मिथिबायदोंब्ला हमना दोननानै नैबे फन नम्बराव कल खालामहरनानै खिन्थाहरबानो जाबाय। आंनिफ्रायबो रिकुवेस्ट खालामो। दा बिमा बिफानि मिजिं थांखिफोरखौ फेलें दाखालाम गथ'फोर। दिनै नोंसोरबो सानसे गाव गावनि आथिङावनो गसंगोन, सानसे नोंसोरो गथ'नि सासे बिमा जागोन। होमबा नोंसोर माबे थांखिजों, माबे लामाजों माब्रै न'खरखौ सालायनानै जानो, दिनै बिसोर साननो गोनाङा। बेनिखायनो आं खावलायो, दा नों फरायनाय समाव नों फराय आरो दा मेट्रिक एग्जाम होनोबो दंनो, फैफिन, फरायफै, मोजाङै सोलोंथाइ ला आरो गाव गावनि थांखिखौ मोजाङै सोलोंलांबानो जाबाय। बिदेशआव थानाया इमान मोजां नङा। बाहेरायाव थायोब्ला गाव गावनि थाखाय मावनानै दांनानै जानांगौ जायो, रुम भारा लाना थानांगौ जायो, गावनि जानायनि थाखाय मावनांगौ जायो। आरो गोबां साननो गोनां हिनजावसा सुबुंफ्रा बाहेरायाव थायोब्ला। दा बेखौनो आंबो रिकुवेस्ट खालामो, दिनै नोंनि न' फारसे नोंहा फैफिन आरो नोंनि बिमा बिफाफ्रा इमान रिकुवेस्ट खालामदों, न' फारसे फैफिनबानो जाबाय। नोंनि नोमाया गोबां गाबदों। दा आंनिफ्राय मा बुंनो गोनां बाथ्रा, दिनै आं सरखारि बेखौ माखासे जोंनि बर' सुबुंफोरनो मिथिहोनो थाखाय आं लाना फैदोंमोन। दा एसेनोसै। माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। जय बर' हारिनि।